to our very own Bagurumba by Rongzali Center, Cultural Center from Bismuni. Thank you so much. जोबोर जोबोर साबायखर थाबाय बे समाव बागुरुम्बा मोसाफुंनानै दिन्थिनाय रंजाली कालचारेल सेन्टार बिसमुरिनिफ्राय जायखौ दैदेनदोंमोन बिथां जोंनि मुंदांखा मोसानाय फोरोंगिरि चक्रधर नार्जारी बिथाङा बे समाव साबायखर बिथां सारखौबो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय Bosumutari, Executive Member, PCC Department of Health and Family Welfare. A big round of applause. Family welfare. Ladies and gentlemen. With us, we have Mr. Guari, our NCLA. Thank you for being here with us today, sir. With us, we have our Honorable NCLA and our Chairman of Organizing Committee, Jiviraj Basmutari, sir. मानव गिरर MCLA. हरी सर का बहुत बहुत धन्यवाद आज हमारे बीच उपस्थित होने खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायबाय. National player. I mean 8-time Santos. Creed or religion, universal brotherhood can truly be achieved through games and sports, especially through the world's greatest game, football, which has uniquely unified people across the globe, as witnessed in various major sporting events. It's evident that to some extent we have been able to fulfill this objective through this tournament and dedication in this context. I would like to inform you that I must also mention Ler Vinod Brahmo, the legendary Bodo footballer. Rongzali Cultural Center, Bismurinifrai, नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो दङ बेनिखायनो बयखौबो Bagurumba by Chokradhar Narzari and his crew. सब अपना अपना स्थान ग्रहण करें. चौराही खोला. फिर से आप सभी को बता दें कि आज हम यहाँ 25वीं बोर्ड द्वारा आयोजित किया गया है. वार्म अप सेशनाव बाहागो लानाय गेलेगिरि बिथांमोना एसे जायगाखौ हगारना
FC Kochungao and Perenga FC Bijni. We have been waiting for this evening since so long. Man in blue jersey from Bardesi Club and the man in red jersey from the Perenga. Ladies and gentlemen, bे समाव आङो जोंनि दिनैनि गाहाय आलासि मानाव गेदेर BTC नि मावफुं सोद्रोमा देहा अनसाय बिफाननि गाहाय आलासि जोंनाव देरहासार बसुमतारी सारा दंफैयो बिथांखौ बे समाव आं गावनि बिबुंथि लाखिनो थाखाय আজি মার্টিয়ার্স গোল্ড কাপ সিলভার জুবলি টোটাল আমার 25 বছর ইতিমধ্যে সম্পূর্ণ হব আজি 25 বছর বা সিলভার জুবলি ইয়ার বা খেল শুভ আৰম্ভ আজি হব এই খেলখন আমাৰ এক্স-বিএলটি যিসকল এই অঞ্চলৰ ৰাইজৰ শান্তি আৰু উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত নিজৰ জীৱন বলিদান দি পেলাই সমাজ গঠনৰ কাৰণে যিসকল সেপারেট স্টেট সৃষ্টি করার দাবিৰে যিসকল নিজৰ জীৱন বলিদান কৰিলে তেখেতসকলক সৌৰণি কৰিবৰ কাৰণে তেখেতসকলৰ যিটো চেক্ৰিফাইচ এই চেক্ৰিফাইচখন যাতে আমি সদায় মনত ৰাখিব পাৰোঁ যিটো চেক্ৰিফাইচ আজি এই চেক্ৰিফাইচৰ আৰু আমি সকলোৱে ইয়াৰে অংশীদাৰ হিচাপে সকলোৱে নিষ্ঠাৰে এই BTCখন It's time for the show. Both the team captain from Bardesi Club and Perenga. Brahma Saradong punya bitanggo be समाव जोंनि गेजेराव दंफैयो मनलाल बसुमतारी CDSA नि एडभाइजर बिथांखौबो बे समाव आं गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायबाय समाजनि आफादगिरि बेनुथर बसुमतारी सार बिथांखौबो बे समाव आरोबाव जोंनि गेजेराव गुबुन सासे आलासि दंफैबावो BTC नि आन्डार सेक्रेटारि लबराम बसुमतारी बिथां सारखौबो आं गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गयारि सरि आन्डार सेक्रेटारि BTC Thank you so much to all our guests present here. Let us now all enjoy today's match. Thank you so much.
Hulaina hor na ni. Oi. दिनै ओपनिं सेरेमनि जाबाय बे ओपनिं सेरेमनियाव मोननै टीम फैदों जे मोनसेया जाहैबाय बारदै सिख्ला कुसुगाव आरो मोनसेया जाहैबाय फेरेंगा बिजनि दिनैनिफ्राय जोङो स्टार्ट जाबाय मार्टिस गल्ड कापनि टुर्नामेन्टआ आरो बे मार्टिस गल्ड कापआनो जाहैबाय 2000 सनाव जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा मोनसे सिद्धान्त लानानै गोसोखांनायनि मुङाव जाहाथे जों मुंख्लंफोरखौ अरायसम जों गोसोखांलांबाय थानो हायो बिसोरनि मुङाव सारा मोनसे डिपलि सिन्ताधारा खालामनानै 2000 सनाव सारा बे फुटबल टुर्नामेन्टखौ जागायजेनदों नट अनलि फुटबल बेजों लोगोसे 2000 एथलेटबो होदोंमोन सारा आरो भलिबलबो होफादोंमोन खिन्थु दिनै जोङो फैयै 2005 निफ्राय बेखौ एसे चेन्ज खालामनानै फुटबलजों अनलि एन्ड भलिबल मोननै इभेन्ट्सखौल' दोननाय जादों दा बे दिनैसिम फैयै 25 बोसोर जाफैबाय स' देग्लाय जों बेखौ सिलभार जुबलि खुंनो खाबु मोनदों टटेल बाहाय जोंनाव जइन जाफैनाया 12 टीम फैबाय आरो बाखि बाहेरा स्टेटनिफ्राय दं वेस्ट बेंगलनिफ्राय दं कलकातानिफ्राय मोनसे टीम दङ आरो नर्थ बेंगलनिफ्राय मोनसे टीम दं आरो जोंहा खाथि नाइबरहुड नर्थ इस्टनि टीम मणिपुर स्टेटनिफ्राय मोनसे टीम फैदों बान्था हिसाबै मा थाङो पार्डन बान्था हिसाबै जोंहा 1 लाख विथ ट्रफि विनारनि थाखाय आरो रानार्स आपनि थाखाय 50,000 विथ ट्रफि माला जागोन सार फाइनाला 18th of December जोंना फाइनाल थैंक यू बे बिटिसि ओनसोलखौ जेरैथिंबो जौगासार होनो थाखाय आरो बे बिटिसिआव थानाय सुबुं माहारिखौ जौगासार होनो थाखाय जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मास मुभमेन्ट जादोंमोन आरो बिएलटिनि दैदेननायाव जि मोनसे संग्राम हाथियारनि मोनसे दावहा जादोंमोन बे दावहायाव जाय जोहोलावजोफ्रा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनो गोनां जाबाय बे जोहोलावजोफोरनि मुङै बे ट्रफिखौ जोङो आरम्भ खालामनाय जादोंमोन आरो गेलेयै देग्लाय बोसोराव 25 बोसोर जाबाय सिलभार जुबलि बोसोर बे खेलानि गेजेरजों बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजाखौ खौसेथि अनलायनाय मोजां मोनलायनाय आरो बुजा फरानि गेजेरजों बिटिसिनि फारसे थानाय जिथु दायबद्धता बिटिसिनि जिथु जौगानाय आरो बिटिसिखौ गोजोनै लाखिनाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव बे खेलानि गेजेरजों जथेस्थ' जोंनो मोनसे बारहावा लाबोनो हादों आरो जाय जोहोलावजो बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ जाथिनि थाखाय देशनि थाखाय आरो बे बर' माहारिनि थाखाय बावगारबाय जाहाथे बिथांमोननि जिथु माने बावसोमनाय जि मोनसे हाबाफारि बा बावसोमनाय जि मोनसे गोसो बे गोसोखौ जोङो अरायबो जोंखौ थुलुंगानाय मोनसे हाबाफारि लानानै बिथांमोननि जि सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसआ जोंखौ थांनानै थानायनि बा खौसेयै थांनानै थानानै जाथिनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय खामानि मावनायनि जे मोनसे बोसोन हिसाबै बेखौ जोङो गोसोआव लानानै जों अरायबो बिथांमोनखौ जोङो जाहाथे बोसोरे खेबसे सेलुट खालामनानै बिथांमोननि बावसोमनाय आरो बिथांमोननि सेक्रिफाइस आरो बिथांमोना जोंखौ फोरोंलांनाय
जाथिनि थाखाय खामानि मावनो फोरोंलांनाय आरो गोबांनि गेजेराव खौसेथि लाखिनानै सान्थि आरो गोजोननि गेजेरजों जौगानाय लाबोनायनि हाबाफारियाव गाव गावखौ बाउसोमनानै खामानि मावनायनि जि मोनसे बोसोन बेखौ जोङो बोसोन हिसाबै जाहाथे लानो हायो आरो बोसोन हिसाबै लानानै जोङो प्रत्येक बोसोरावनो जोङो खेबसे ज' जायो आरो जोङो खेला गेलेनायनि गेजेरजों गासैबो खेलाखौ मोजां मोनग्रा समाजखौ मोजां मोनग्रा जाथिनि थाखाय बाउसोमनो मोजां मोनग्रा गासैबो जोङो बेहाय ज' जानानै जोङो बिथांमोनखौ खेबसे जोङो बोसोराव खेबसे सेलुट होनायनि हाबाफारि हिसाबै जों बेखौ बोसोरै खुंबोबाय थादों आरो देग्लाय सिलभार जुबलि बोसोर आगोलनिख्रुइ एसे साबसिन जाकजमकसिन खालामनो सेस्था खालामदों आरो एबाराव हयथ' दिनै अपेनिं सेसन अपेनिं मेट्स बे अपेनिं मेट्सआव मानसिफोरनि जि बाहागो लानाय बेखौ नायोब्ला गोबां रायजो राजाफ्रा बे खेलायाव बाहागो लागोन जों बेखौ आसा खालामदों आरो नोंथांमोननि गेजेरजों गासैबो फुटबल खेला मोजां मोनग्रा जोंनि बिटिसि ओनसोलनि आरो गासै ओनसोलनि रायजो राजाखौ बे खेलायाव बाहागो लाफैनो थाखाय आंनो खावलायहरनाय जादों थ' जोङो फुटबला खालि खेलाल' नङा फुटबला मोनसे गेलेनायल' मोनसे नङा बे फुटबलनि गेजेरजों गाव गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो हानायनिबो मोनसे सुबिदा आरो बे फुटबला दिनै गेलेनायनिल' मोनसे प्लेटफर्म जानानै थायाखै दिनै गाव गावनि जिबन माने लाइफ केरियार बा फुटबल गेलेनायनि गेजेरजों दिनै गावनि जिउ खांनायनि हाबाफारि साखरि बाखरि मोननायनि माबायाबो माने मा बुङो लामायाबो खुब माने गोजों गतिके जोङो फुटबल गेलेनायनि गेजेरजों गावनि देहाखौ गोजोनै लाखिनाय आरो गावखौ मोनसे बेस्थ'थायाव दोननाय आरो बेस्थ'थानि गेजेरजों गावनि लाइफ केरियारखौ दानाय बे लाइफ केरियारखौ जाहाथे गावनि लाइफ केरियार दानायनि जिथु सम बे समखौ ओरैनो हगारालासेनो जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गासैबो खालि फुटबलल' नङा जिखुनु गेलेनाय माने देहानि सरसा खालामनानै गावनि गोसोखौ देहाखौ गोग्गो खालामनायजों लोगोसे गावनि गोसोखौ सुस्थ' खालामनाय आरो सुस्थ' गोसोनि गेजेरजों जोङो गाव गावनि जिबन दानाय लेखा फरायाव जाहाथे बाहागो लानानै बांसिनै लेखा फरायाव गोसो होनानै लेखा फराजों लोगोसे जोंनि करिकुलार एक्टिभिटिसाव जाहाथे बांसिनै गोसो होनानै जाहाथे गाव गावनि जिबनखौ दायो खेला दुलानि गेजेरजोंबो दिनैनि दिनाव गावनि संसारखौ दानो हानाय साखरि बाखरि मोननायनि बेबस्थाया खुब माने गुवार दा ओंखायनो बयखौबो आंनो खेला दुलायाव बेस्थ' थानो थाखाय आं खावलायदों फरायनायाव खुब बेस्थ'था थानो थोनदों आङो खावलायदों बयबो खेला दुलानि गेजेरजों गाव गावनि समायखौ बेस्थ'थायाव थानानै जाहाथे लाइफ दानायाव गोसो होयो बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेरजों आङो जोंनि जाखांफुनाय गथ' गथायफोरखौ आङो खावलायहरदों